इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मायबा जानायमोनब्ला मा जागौमोन दे गथ'आ दाबो आंहा बिखाखौसो ग्लाब ग्लाब मोनगासिनो बे कारेक्ट समावनो गालि बाजैया सहैयामोनब्ला मा जागौमोन दे राजा नायलाय बिथिं नायलाय अख्रां बिसोर नोंखौ सानफ्रोमबो बेबायदि खालायो नामा नों मानो जेबो खिन्थायाखैमोन जोंफोरनि सिगाङाव बेबायदि अयथासार खालायो होनना आरो सोरहानि गथ' जाखो बेफोरो एसेबां आखल गाज्रि बिमा बिफायालाय मा फोरोङो बिसोरखौ बुग्लायनोसो फोरोङो मालायनि गथ'खौ दैयाव गारनो आरो माब्लाबा एदावबावनाय नामा नोंखौ बिसोरो बिदिनो खालायबाय थायो नामा सानफ्रोमबो नों मानो खिथाया राजा न'आव ओरैनो एदावो सानफ्रोमबो थेवबो दिनैनि बायदि खालायाखैमोन बुयो मालाबा दिनै मा जानायमोन मानो खालायदोंमोन नोंखौ बेबायदि माबा नांज्लायदोंमोन नामा आंनाव फैसा बिदोंमोन 20 थाखा आं मानो होनो फैसा 20 थाखा बिदों बिसोरो मा जातनि गथ' बिसोरलाय मालायनि फैसाखौलाय मानो बिनांगौ जाखो बियो बिनिफ्राय फैसाखौ होआ होननानै बुंनायखाय नोंखौ बेबायदि खालायदों नामा आयै आं फैसाखौ होआ होननानै बुंनायखाय आंखौ दैयाव गारहरनो नागिरदोंमोन र' सोरानि गथ' बिसोरो आंथ' सिनायाखैबो अबेनि बिसोरो मिथिगौना मिथिया नोङो बिसोरनि बिमा बिफानियाव थांनानै कमप्लेन हैनांगोन बै गामि गंसेनि खोमा आं मिथिया मोजाङै मिथिया बिसोरनि बे खामानिखौ मोजां होननानै सानदों बिसोर एसेबां उन्दैबो गथ' नङाना बे सोरबा गथ'खौ जि बेबायदि दैयाव गारहरनो नोंनिख्रुइ गिदिरसो माथो बिसोरखौ जेबो फोरोंनो रोङाखै ना मायो बिमा बिफाया मा फोरोंदों र' गाबोनो हेडमास्टारनाव थांनानै कमप्लेन होना फैगोन सिखिरिजों आंजों साजा होथों बिसोरखौ फैसा मोनैनि गथ' मानसिखौ बेबायदि दैयाव गारहरग्रा अबेनि दाखु ओंखारदों बिसोरो मा जादों आयै जानायाथ' जादों र' बिराद दाव रागा जोंगासिनो आं बे गथ' सानैखौ मोनब्लाथाय जेंसिसो लागायना होगौमोन खोमा आंथ' आंनि फिसाफोरखौ बुफेराखैयानो नाथाय थेवबो माने बुनो आखाइफोरा मानगासिनो खर'फोरा आंनि गावनि फिसाफोराबो बेबायदि नङामोन मालायनि फिसाफोरखौ बेबायदि नुब्लाबो बिराद रागा जोंखायो आङो एसेबां दुस्थ' गथ'फोरखौ आं खयज' जाया रागा जोंबाय थादों आं मा जाखो अख्रांखौ रागा जोंदों नामा नोङो मा जादों बे सना बायदि फिसाखौलाय मानो रागा जोंनो आङो बेबायदिखायनोथ' बिसोर बेबायदि खालायदों सोर मा खालायखो मा जादों राजा मानो गाबहां मानसिया सोरजोंबा बुजादों नामा स्कुलाव बुजानाय ना दिनै जेन थेनसो बासिदों बियो बिसोर गेलेनाय बायदिसो मोनदों बे गथ'खौ बेसेबा स्कुलनिफ्राय फैनानै बे मोनसे थिनियानि मोनोदि बे राधासुरा दंफां थालायनाया बे खाथियाव बे हाखर गिदिरा बे बिलो बायदि हाखर गिदिरा बेयाव बेखौ लानानै गारहरनो नागिरदोंमोन गथ' सानैया हमख्रबनानै मा हाखराव गारहरनो नागिरदोंमोन हे भगबान गथ'खौ अन्थावबाथावनो सोर बिसोर सोर गथ'हाय सोर गथ' खिथालायानो मुंखौल' खिन्था एखे बिमा बिफानि सिगाङाव थांनानै थासो बायखागोन आं हाथाय बारग'लायनाय अबेनि मानसि दैयाव गारहरग्रा सोर राजा सोर जों गामिनि नामा बेखौनोथ' मिथियाखै आंबो जों गामिनि नङानो जेन थेनसो बासिदों बियो बे नोम्मानि गालि बाजैया जोंहाना बेयो नोम्मानि गिदिरा बे थांनाय बे समाव कारेक्ट समाव मोनहैनायखायसो नङाब्लाथ' मा जागौमोन दिनै आनै गालिया बे माबाया ना मामानि आनै गिदिरा बे बाजैया बे समाव ग्रोब सहैनायखायसो बाजैया होसोहरदोंनो बिसोरखौ गारहरथारसिगौमोन दैयाव नङाबा बेसेबां गोथौ हाखराव हे हाथायसे मानख्रायजोब्बाय आखाइ साखायसे सिरिबिरि मोनजोब्बाय आङो मानखांनानै सोर खिजानाय गथ'हाय दोखो बुगोमोनहाय आङो अख्राङा बियो गथ'आ एसे बादावनाय बायदि जाना थाबाय बियो गिना दङ बियो राजा गिनाङा नोङो अख्रांसो नोङो अख्रां मिथिबाय अख्राङा सानिफ्राय बुहुमनि हायाव गोग्लैनो गोनांबा एकदम बुहुमानो धंस जाजोबगोन नों गोसोआव लाखि अख्रांसो नोंनि मुङा गिनो नाङा नोङो जों गाबोन थांगोन सोर गथ'फोर बिसोरो सोबागोन आङो बिसोरखौ नो हे र' अबेनि बेखौथ' मिथियाना गाबोन स्कुलाव थांनानै होख्लायगोन बिसोरखौ गिनाङा नों राजा गिनाङा मा होननानै बिनदा आङो खुगायावनो रावानो फैला শুনকচোন কিবা হয় আপোনাক কিবা লাগিছিলে ভন্টি হয় ভন্টি কিবা লাগিছিলে मा होनना बुंलाय लाजिनायबो मोनो थेवबो आं सिन्दुरबो लाना फैदों मासबो लाखादों र' हाबा जाखानाय सानखामोन बेयावलाय आरो गुवाहाटियावलाय बेफोरखौ बायखायो सिख्लाफोराबो आरो आंखौलाय हाबा जाखानायसो सानखागोन आरो थरेना बे दखानि आंखौ सिनायो बे गुवाहाटिनि मानसि मा सिनायनोखाय ভন্টি কি লাগিছিলে দাদা কিবা হয় কিবা এইটো লাগিছিল দাদা
এই প্ৰেগনেন্সি যে টেষ্ট কৰে যে সেইটো দিবচোন প্ৰেগনেন্সি টেষ্টৰ কাৰণে ৰ'ব কি কোম্পানী লাগিব আপোনাক কোনটো কোৱালিটি লাগিব मा কোম্পানী কোৱালিটি বোলে জানা মোনমান যাই মানে টেষ্ট আছে না দাদা এই যিকিনো দিও আৰু টেষ্ট কৰিব পাৰা মানে সঁচা ৰিজাল্টটো আহে যিটো মানে ভাল আৰু সেইটো দিও ৰ'ব দি আছো शाला मा सानदोंमोन मा जाखो प्रेगनेन्सि टेस्ट खालामनाय बुस्थु बायनांगौ जाफैदों बेयाव गुवाहाटियाव खारखोमा फैनानै माइपा सानब्ला माइपा जायो नोमफा खर'नि এইটো ল'ব ভণ্টি একজেক্ট কাৰেক্ট ৰিজাল্ট ওলাব এইটোৱে ভাল না দিয়ক আৰু কিবা লাগিব ভণ্টি নাই নালাগে কিমান দামীটো আৰু দাদা মানে এইটো একো প্ৰব্লেমটো নহয় কাৰেক্ট ৰিজাল্ট আহিব না একো প্ৰব্লেমটো নাপাং না হে ভণ্টি কি কাৰেক্ট ৰিজাল্ট নাহিব এইবিলাক হাজাৰ মানুহ কৰোৰ মানুহে দুনিয়াত চলি আছে এইবোৰে দি ইউজ কৰে এইবোৰে চাই आङो नै लामाखिं दं र' लामाखिं फैदों नों मा खालायदों दं दे ओरैनो एसे रेस्ट लानानै दं दिनै भिडिअ कल खालायाखै माथो नोङो मानो बे मानसि दंसै बेनिखायनो खालायाखै आइमोनालाय मोजाङैनो दंबा आबैया मोजाङैनो दंना आबैनो मुलिफोरखौ होबाय दंना नोङो समावनो आबैयालाय मुलिफोरखौ होगासिनो आङो बे माब्लाबा गोसो जायाबा जायाबाबो जबरदस्ति खालायना जाहो नै माबा आंना गाबोननिफ्राय डिउटिया एसे बेलेग जासिगोन गुबुन जासिगोन डिउटि माने डिउटि ट्रेनिं बायदियानो आरो डिउटिथारबो होनजाया मा डिउटि माने मा बायदि माबालै थारमाने हाग्रायाव थांनांसिगोन जोंफोरो मबाइल लानो मोननाय नङा होननानै बुंदों सप्तासेनि थाखाय थांनांगोन आरो हाग्रायावनो थानांगोन मबाइल लानो मोननाय नङा माने माबायदि जागोन बेबायदिलाय मा सप्तासे माने थागोन मा थारमाने है जेबो नङा थारमाने डिउटि माने हाग्रायाव सप्तासे डिउटि जागोन जोंफोरना बेनिफ्राय जेबो कानेक्सन थानाय नङा आरो जेनेबा मबाइल फन बेफोरखौ लांफानो मोना रावजोंबो रायज्लायनो मोना बेयावनो सप्तासे गाहाम थानांगोन आरो हाग्रायावनो सप्तासे गाहाम थानांगोन आरो हाग्रायावनो बेबो रायज्लायनोबो मोना माबायदि थागोन बेलाय सप्तासे गाहाम मा जानोखाय सप्तासेल'सो ओरैनो थांगोन नै गाबोन थांगोन गमखौनो मोननाय नङा आरोलाय बेबायदिलाय जाखायोना सप्तासे गाहाम बेबायदि थानाया इजि नङा दे सानसे साननैबाबो गुबुन खोथामोन सप्तासे गाहाम बेनिफ्राय जानाय लोंनायफोरा संनायफोरा बेफोरखौ लांखाजोबगोन आरो ना संग्राफोरखौबो बेफोरनि थाखायलाय जगार थाखायोना खस्थ' मोनसिगोन आरो नोङो बे सप्तासेखौनो बेफोरलाय आरो बेफोर साख्रिनि मोनसे पार्टखाना मोजाङै था दे बेबायदि हाग्राफोराव थांनाय होनब्लानो गिनाय मोनसै आङो दे होमब्ला सना आं दोनथ'नोसै दे दानो आं खेबसे दुगैना फैबावनि दे होमब्लालाय दाहाय फ्रि जाबा हर दे दाहाय फ्रि जाबा हरगोन दे आं टाइम मोनब्ला बाय आयै अफिसनिफ्राय फन खालायगासिनोमोन माथो मिटिं दंमोननो दिनै आयै माथो मिटिं दंमोननो आयै फन खालायगासिनो मा मिटिं खालायनो मा खालायनो आंना खर'आनो खामानि होयाखै आं अफिसाव थांनो गोसो गैयाबा आं जिउआव जेननाय मोनबाय आं जेबोखौनो हाला खोमा आबा नोंनो अफिसफोरखौ नायदो आं अफिस जेबो थांनो गोसो गैथारला जाबाय नोंनो सम्भालिग्रा जादों अफिसखौ आबा थांग्रा जादों नोंनो हाला बे बुरै खर'आव बुरै मेलेमा एसेबां टेनसननि गेजेरजों बेफोरखौबो सम्भालिबाय थानो हाला आं जेबो आयै आं मोनसे खोथा सानदोंमोन आदानि आत्मानि सान्थिनि थाखाय जेबो बेफोर नियम खान्थिफोरखौ खालायला नामा आयै दाहा खास बेफोरखौ आं जेबो सानख'नोनो हायाखै आं मा खालायनांगौ
मा खालायनाङा दा मानसिखौ गैला होननानै बुंदों बुथारबाय होननानै बुंदों नाथाय मानसिनि थैनायनि मोनसे प्रुफ गैया गोसोआ फारसेथिं बुंगासिनो थांनानै दं आंनि फिसाया होननानै नाथाय गुबुन फारसेथिं आरो बुंगासिनो थांनानै दंब्लालाय मानोथो गैया मानो फैयासै दाहा एंगारनोबा मा होनना एंगारनो दा नाथाय जुदि गैमारलाबो बिनि आत्मानि सान्थिनि थाखायबो बेफोर खान्थि नियमफोरखौथ' खालायनोबो नांगोन बेफोरखौनो सानगासिनो आङो बेफोरखौ सानै सानैनो आं जेरावबो थांनो गोसो गैला जेबो मावनो गोसो गैया मा खालायनो हमनो हायाखै आं जेबो